एम्फौ फिसिनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा इन्दियानो गैला ओइ मामि एम्फौ एसे बांगोन इन्दि दंबालाय ना एम्फौ लानो नागिरदोंमोन आइया नै ओमफ्राय इन्दियानो अखानि थाखायनो थैजोबबाय ओमफ्राय दा लानाय जानाय नंला आरो कलबारियाव हरसिगोन आयै आइनो आइ सासेनो हरसिगोन कलबारियाव बन्द' खालामबाय मैथा सायनानै सुना दोनखाबाय ओमफ्राय आलु लाब्रा जाखांनानैसो खेब्बायहाय जि मोजां जादों माने आलु लाब्राया मैथा सायखाबाय बाबाया जिंखा ना लायदों जिंखा ना संसै ओमफ्राय मैथा बाथोन मा है जाम्बा बन्द' खालामबाय ओंखामा बुरजा ना आं ओंखाम जाखांबाय गेन्द्रा बोथिसे जादों नै दाबो लाना जाखायोलै नै मामिया माबा गुस्थिखौनो ओरै खालामबाय थाग्रा रोंलायबाय दुगैखांनानैसो डाइरेक्ट लाखाबाय आं मामिखौ आइया जाम हाबनानै दोनदोंनो फट' थिखोनो थिखोनो र' जिबो सुदोंमोन आङो अखायानो मा खालामगोन मिथिला अखायानो हानानैसो दं माथो हनै जारलासोहाय अखा हाबाय थाबाबो जिनि थाखाय जारला जि सुनो मोना जारला हाबाबो थान्दानि थाखाय मोजां अखा जामालाय नै जाम जाख'लायनो हानाय नंला लोमदों मा लोमनाय लोमजादोंहाय गुस्लायनो गुस्लायनानै देरसै गुस्लायनोबा लोमजायो ओमफ्राय लोमजासो गुस्लायनो एरफैनायलाय केन्द्रा एरदे दहायनि मैथाजों नाखौ संसै ओमफ्राय नै लाबोलायबाय जोंना अमा आथिं माबा दाउ आथिं माबा गांखं दाउ खिथु आरो लाबोलायबाय आरो बेखौ मैथाजों संसै आं दहाय मैथाखौ सायनानै सुनानै दोनखादोंमोन आरोना संसै ओमफ्राय फिसाजोआ नै नों थादों हारसिं मा बिबैमोन गैया नलबारियाव थांदों नों बावनो थादे इसोरना उंलायबावनो आं खियं दे आयौ थाब एवनोसै आं ना एवहरसै दायो आइमोना नै गुवाहाटियाव थांनो थाखाय बेगाव माल माथा सोखाजोब्बाय आरोना जि आरिनो ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरोना बिसोरो नै बेखौनो जोंबो लामासिम ससे दोनलांनो नागिरदोंमोन आरोना मामिजों आइजों थांगोन आरोना लोगोफोर ओजोंहाय नानिनि रुमाव आलासि जाहैनो नागिरदों आरोना नै ओंखारगासिनो आइयाबो सप्तासे थाहैगोन नामानो सप्तासे नुथारनाय नंला आरोना आइखौ आंनि भिडिअआव बेखौनो नै ससे गारिसिम दोनलांनो होननानै जोंबो थांफानो नागिरदों आरोना मामिजों आंजों बाबायाबो नै बेग थिखोनानै दोनहैगोन आरोना ससे अफा आइ दंनायालाय लामायाव नुवानो दाउ बाहा दंमोन बैयाव नै बोरैबा नुला दस' सिनायलानो हनै दाउ बासाखौनो दाउ बासा आयौ खामफ्लाङाव जाबाय बिरलांबाय दाउआबो गोरलै
दालाय इनिनो बिसोरो नै बेला बुंथा बागदावलाय मायासो नै मोनलाय नैबे नै दे बुंनाय मा फासययोसो बेना मामि बुंलाय दे बुं दे मा दे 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 बुंदे मा सोना दे बुंनाय दे सालायदो दे गारिखौ दे खे आयौ दे खि होनदो दे मा दे थाबाय था दे लाथार होथार दे